deh. Ya, nununya langsung. Ang apa मैथ्रु संख्रि मा जाबाय सिङाव नै रोदा सुरबाय ने बे गिदिर गिदिरखौ ला बे गिदिर गिदिरखौ बै गिदिर गिदिरा सिङाव माबाबाय खोमा रोदाया रोदा सुरिबाय दहायनो बुंहरबानो जायो माथो फांनै जाबो दं फिसा फिसाखौ लानांसिगोन हा फांनै जाबखौ लानांगौ हा बे माबायाव जाबावगोनसो मा होनो हायना मुलियाव मैथ्रु फुलि बेयाव डबल किल' बेबो नायलाय गासिबो खमायदों मा होदेरनांगौ साबसिन जागौ बरिया इदि जानांगौ ओके आसराव बासि बासि हरग्रा जाब्रा बे देद्रायबाय मना दंबावो लायनोसै दे फैदो दे बेसेबां जाखो 31 लाना केपासिटियासो होनबा केपासिटियासो बरिया जाबाय Nah, gua kalau berubah lagi sih. Tinggal ada jalan. Udah jalan. Kalau hari gua malah फारसेखै आरो फैदों दा